Hai Zaro. आंनाव गंबा जेसिबि दङलै आरो गंब्रै पेट्रल पाम्पबो दं आरो गंबा अडिबो दं। आंजों हाबा जानो नामा जारौ? जानो नामा? खाजाव गैया बाजाव गैया। ए जारौ आंजों जा, आंनावनो देन साखरि दं, साखरि सरखारि साखरि रानि बायदि जाहोगोन आं नोंखौ जारौ। आंजों जादो दे। ना I have a boyfriend. आं बेजोंनो हाबा जागोन। मा मावो नोंना बयफ्रेन्डआ? एसेबां धनि ना नोंनि बयफ्रेन्डआ? बियो मासनि बिजनेस मावो। सानमारि, आदाबारि, गणेशगुरि बिहा गंथाम मासनि दुखान दं आरो फैनो गोनां दिनफोराव बेनो बांसिन धनि जागोन। नोंगौ? माहाजोनथार? अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो मैं हूँ डॉन। अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो मैं हूँ डॉन। अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो मैं हूँ डॉन। दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो मैं हूँ डॉन।